मैयाहाय थिग सानजौफुनि 1टासो समावहाय जोंनि वेस्टार्न रेन्ज रायमनानिफ्राय पेट्रलिं टीम ओंखारलांनानै बिसोरो रायमना नेसनेल पार्क सिङावहाय पेट्रलिं होनानैहाय थिग 4:15 टाइमावहाय मोनसे ग्रुप मानसिनि ग्रुप लोगो मोनो दुथां जाय माने दंफां दाननो थांग्राफोर बिसोरजोंहाय लोगो मोनलायनायावहाय जोंनि सासे स्टाफखौहाय खुख्रिजोंहाय खर'आव दाननानै होयो ओमफ्राय आरो खारनो सेस्था खालामदोंमोन बे दानखांनानैहाय ओमफ्राय दंफाङाव सौदावनानै गोलैनानै ओमफ्राय जोंनि मानसिया बेखौ हमनो मोनबाय जाबाय जोंनि स्टाफआ 2 आघात जादों सासेया खर'आवहाय सासेया आखायावहाय आघातजोंबो बे सौदावनानैहाय माने आघात जादों एसे फरेस्टआवनो बिसोर जोंनि सार्भिस प्रोभाइडार बिथांमोना जोंनि माने जोंजोंनो लोगोसे फरेस्ट डिपार्टमेन्टजों लोगोसे बिसोरो माने डिउटि होफाबाय थाखायो मा मुं बिथांमोननि मुङा जाहैबाय सासेना जाय खर'आव आघात मोनदों बेना जाहैबाय जयनाथ बसुमतारी ओमफ्राय जाय आखायाव आघात जादों बेनि नामा रनेन्द्र औवारी सानैबो खुसिया जयनाथ नार्जारिया रुपनाथपुरनि ओमफ्राय रनेन्द्र औवारीया नाम्बार 1 लतामारिनि बिथांनि मुङा जाहैबाय अनन्त बसुमतारी अक्सिगुरि गामिनि टेस्ट बिदि गैयामोन खिन्थु बिसोरो माने सारेन्डार जानाय समावहाय बिथाङाबो सारेन्डार हिसाबै दंफायोमोन आरो बिथांमोना दायो क'क्राझार आर्मि सिभिल हस्पिटालावहाय ट्रिटमेन्ट खालामगासिनो दङ जाय दुथां बेखौबो बेहायनो ट्रिटमेन्ट खालामगासिनो दं बिथाङाबो आघात मोनदों बिथाङाबो एसे आघात मोनदों बेनि सायावथ' जेनेबा जोंनि स्टाफखौ आघात खालामो बेनि नामाव बिनि एगेन्स्टआवहाय एफआइआर लड्ज खालामनाय जाबाय ओमफ्राय जोंनि डिपार्टमेन्टेलि जा प्रसेस दं जों बेखौ मावनानै जोंनि डिपार्टमेन्टेलि केस मोनसे होनाय नेसनेल पार्कनि डिक्लेयार खालामखांनायनि उनावहाय जा जोंना माने बर्डार एरियायावहाय केम्पसफोर गायसनगासिनो दङ एन्टि पचिं केम्प गायसनगासिनो दङ आरो माने गोदानै स्टाफफोरबो डिप्लय खालामनो नाजागासिनो दङ आरो लोगोआवहाय आरो माने गोबाङैनो माने सार्भिस प्रभाइडार दा जोंनावहाय जइन जाबाय बिनि थ्रुयैहाय जोङो बेखौ सेस्था खालामगासिनो दं राहा खालामनो आरो बिनिफ्राय पाब्लिकफ्राबो जेनेबा कनसियास जानांगौ बे बिफां लाइफां बे बिफां लाइफां आबहावाखौ गोग्गो लाखिनो थाखाय पाब्लिकआबो कनसियास जानाया खुब गोनांथार